बे इलेक्शन बोथोर आरो बयबो बेहाय गुबुन गुबुन दलफ्राबो बेबायदिनो गिदिंदों थाद'नाय गैयै आं दिनै गोबां जायगायाव गिदिंनानै नैबे बिलोबारि गामियाव दिनै मोनसे मिटिं लाफैदों आरो बेवहाय जोङो नुदों जे बे ओनसोलाव निस्सय मोनसे सोलायनाया फैबाय बेवहाय जोंनि देरहानाया एकदम रोखा जाबाय आरो रायजो राजाफ्राबो बेखौनो हास्थायदों जे जोंनि ओनसोलाव सान्थि फैबाय आरो सान्थिनि थाखाय जोङो बयबो भट होगोन आरो सान्थि फैयोब्ला जौगानाया जायो जोङो गावजों गाव मिनिलायनो मोन्दों रंजानो मोन्दों आरो उन्नतिनि बेलायाव गोबां जोंहा मोनसे बिटिआरनि जानाखि स्किम बेसिस लानानै मिशन लानानै खामावनाय बेखौ मोजां मोन्दों आरो बेखिनिखौ लानानैनो जों दिनै बुंनो हायो जे फैगोनाव 26 तारिख बेवहाय UPPL दोलोआनो जोंनियानो सरकार दागोन सार हाग्रामानि दोलोखौ जों दासिमबो माने सोलायनाय नुनो मोनाखै जाउनाव थांनाय मैयाबो बावखांग्रियाव मोनसे गारिबो फैलायनाय जाबाय UPPL दोलोनि मा बुंगोन सारा बेनि बेलायाव बेथ' अयनाय जागोन आं बुंदों दानि जुगावहाय बेबायदि बुलाय सोलायजों जेबो जाया आरो रायजो राजाया बेखौनो बुंबाय थादों आरो हांख्रायबाय थादों जे जोंनो मोनसे डेम'क्रेटिक माने अधिकार नांगौ दा बे अधिकारखौ जोङो सान्थि सुक्ति खालामनायजों लोगोसे गासैनोबो जोङो मोनसे डेम'क्रेटिक राइट्स जोङो बेखौ होनाय जाबाय बयबो मोजाङै भट होनो मोनगोन आरो बयबो सान्थि भाबै जों भट होनो मोनथों बेखौहाय रायजो राजा आसा खालामो दिनैनि दिनाव जुदि बिदि खालामदोंब्ला बे जाय पार्टिया खालामदों बे माने पार्टिखौ रायजो राजाफ्रा जोगारखागोन आरो बेयो टटेल एक्सेप्टेबल नङा दा बेनिखायनो आं बेनि सायावहाय स्ट्रंलि बुंगोन जे बियो अयनाय जादों आरो जों बुलाय सोलायजों जों माब्लाबाबो रायजो राजाखौ जोङो लाबोनो हाया आरो रायजो राजानि गोसोखौ जों माब्लाबाबो बिदि जय खालामनो हाया रायजो राजाया दिनै डिसिसन लाखाबाय चइस खालामबाय जेरै BPFखौ 15 बोसोर रायजो राजाया दोनदोंमोन अननानै दिनै मोनसे जोंनि गेजेराव 20 जानुवारि 27 तारिखआव जे जोंनाव मोनसे लेन्डस्लाइड चेन्ज जादों बे चेन्जआ जाहैबाय सान्थि बेखौ लानानैनो दिनै रायजो राजाया मिजिं थिदों बे ओनसोलावहाय जाय दैदेनगिरिफोरा दिनैहाय मोनसे सान्थि परिबेस लानानै फैदों बे सान्थि परिबेस लाबोग्रा लिडार जाय बिथांमोना दिनै जोंनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथां आरो गासै दैदेनगिरिफोरानो बेयाव दं हिसाबै बिथांमोना दिनै UPPLखौनो देरहाहोनांगौ आरो बिथांमोनानो खेबसे खेबनै नङा खेबथाम बेबायदिनो दिनै देरहाहोनायनि बा सरकाराव लाबोफिननायनि बिथांमोना नाजाबाय बेखौथ' देरहागोनखौ आं नुवाखै जेराव थांनाय बाराव बिथाङा खुब खम भटजों देरहादों आरो नैबे पटिं चिरां दुवाराव जि देरहागोन बेखौबो आं खुनु अंकखौनो खालामनो हायाखै बिथाङा दा मोननैबो समस्थियावबो हयथ' खांग्रांनो हागौ बेखौहाय आं नुदों खांग्रांगोनसो आरो दा खुग्लुबनायथ' नङा खांग्रांगोनसो दा बेनिखायनो जेनाखि दानि परिबेस जेनाखि जाबाय थानाय बारहावा जों बेनिफ्राय जोङो नुनो हायो आरो बुंनो हायो आरो जेनाखि रायजो राजानि थांखि सान्थि आरो जौगानाय आरो बेखौ लानानैनो जोंनि पटिं चिराङानो जा देबरगावआनो जा गासैबो रायजो राजाफ्रा जोंनि UPPLआवनो भट होगोन बेखौ थारमाने आं एग्जाम्पल होबाय थायो आरो होनोबो मोजां मोनो आरो रियेलिटिबो जेनेबा रेडिअ'आ जाहैबाय आवगायाव बिराद माने पपुलार मोनसे मेसिनमोन आरो जाय मेसिननि दारै जों गोबां निउसनिफ्राय लानानै एन्टारटेननिफ्राय लानानै गासै संसारखौनो मोनो होननानै बै समावहाय फोथायनाय दंमोन आरो बेखौनो गोबानानै रायजो राजाया गोबां रायजो जानायनि बेबस्था सामाजिक दावगानायनि बेबस्था गासैखौबो बेयावनो जों मोनोमोन नाथाय बिनि उनाव जेनाखि इन्टारनेट बुस्थु फैनाय लगे लगेनो TV फैनाय लगे लगेनो गासैबो बे बुस्थुआ गैयै जानानै फैदों दा गासैबो जोंनि बे जेनाखि मबाइल जुगाव गासै बुस्थुखौनो जोङो नुयो आमेरिकानि गस्ला मोनो जोङो सेकेन्डआवनो आरो आमेरिकानि जोङो बाथ्रा खोनासंनो हायो दा बेखौ लानानै बेवहाय फैदों मानसिफ्रा बेखौहाय मोजां मोनदों मबाइलखौ दा बेनो खोथाया जाहैबाय 15 बोसोर रायजो राजाया बेखौ सम होबाय आरो बियो पार्टिया मोनसे बैसो जाबाय दा गोदान जोंनियावहाय मोनसे सुक्ति गोदान सान्थि सुक्ति खालामनाय दैदेनगिरि बिथाङा दिनैहाय सासन खालामदों दा बे सासन खालामनाया जाहैबाय फार बेटार आरो लजिकेल आरो जाय भिजनारि आरो मा होनांगौ जों मिशन लानानै बे सरकारखौ सालायबोबाय थादों जों बेखौ नुदों बेनिखायनो रायजो राजा बेवहाय इमप्रेसिभ जादों आरो बेखौ लानानै दिनै रायजो राजाया मोनसे माने
स्टेबल माइन्ड जादों जे बिथांखौनो आरोबाव जेरैबायदि हाग्रामाखौ 15 बोसोर होबाय जोङो एबाराव जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौबो बेबायदिनो 15 बोसोर दोनगोन होननानै दिनै थांखि लादों। बेखौनो बुंदों दिनैहाय गोबां दल संगठनफ्रा खौसे जानांगौ रायजो राजायाबो खौसे जानांगौ होननानै बुंबाय थादों आरो फोसावबाय थादों। खौसेया बबेनिफ्राय जाग्रोगोन? सेक्रिफाइस एन्ड कमप्रमाइज। जाय बुस्थुखौ सेक्रिफाइस एन्ड कमप्रमाइज गावनो खालामनो हायो अब्लासो बे खौसे जागोन। दा जों बेखौ बुंनांगोन जोङो दिनैहाय गर्जन मोसाहारि बिथाङा दिनैहाय सेक्रिफाइस खालामनानै जुदि UPPL आव जगदान जानो हायोब्ला, चन्दन खाम्फामना गावनि सार्थखौ कमप्रमाइज खालामनानै जुदि फैनो हायोब्ला, सोरबा हितेशमोन बायदि सोरबा दैदेनगिरि गिदिरा जुदि दिनै UPPL आव फैबायबा जों माथो खौसेथिखौनो जाबाय होननानै बुंनांसिगोन माथो दिनैनि दिनाव खौसेथि जाबाय। आरो बे जिखुनु हाग्रामा हारसिं थाबोबाथ' बे जाला। दा बेखौ जोङो सिंगोल आउटसो होननानै बुंनांसिगोन। आरो बेबायदि सिंगोल आउट जायोब्ला बे हारसिंनो पार्टिया थैलाङो आरो बेवहाय रावबो थाया। खारन खौसेथिखौ बयबो लुबैयो, जोंनि संगठन आरो माहारियारि आफादफ्राबो गासैबो लुबैयो, उन्दै गेदेर गासैबो जों बेखौनो लुबैयो। दिनै खौसेथि जाबायखौनो जोङो बुंनांगोन दिनैनि दिनाव।